थांनाय सालसा सिगां kaisa koktoma viral wngmani ompi ps habanok bai khobjak tuidu hatio bania khainai rokni thani tipra mothasok tringni bagui phan khai chada collection eba rang thumo hwnoi kaisa triprani mungganang bangla habanokni bwkhaktui obno tini srai khaika ompi nogor block committee tipra mothani adong mark koloi press meet ni bisingtui जों नुखामियाव जे हेडलाइन्स दिपुरा नै कायसा निउज चैनल दङ आरो अनार्थक बरक ताम सागारो ट्रिमनि उपलक्षे दिप्रा मथर जुलुम हिउज कलेक्शन रां पैसा आमहेके कायसा भाइराल खाइ ब्रक अंगियानो अंगो खाइ ब्रक चिनि उपर कक सिलचाइ दं चिनि ओमपी नि ब्लॉग नि जे चिनि आन्दारो आमहेके जों दिप्रा मथर जुलुम खाइ दं आपनो कक फिरना बागि दिनि जों प्रेस मिट मा खाइका चिनि और तिब्रा मथा चिनि ओमपी ब्लॉग नि ओंगै जों तुइदुवा ताबक प्रेस मा खाइका कारण चिन तुइदुनो बाजार मेंशन खाइका ब्र अब अनार्थक बुल जदिसि आर रिसिभ जेकुनु जागाव तिब्रा मथानि नै प्रमाण सहमां हांके जों दिनिनो जों नगा चक दंनाय जों दखन बाय सामुं तांगला अब ओंगै मानो ट्रिं खासिनि जत्त बुंथाय बारा जत्त नो ट्रिं पाले ट्रिं कमिटि जों नुगो गोरों खाजाक दिब्रा हास्तेव हाइके नकवा मानो चाला कलेक्शन खाइ अब ओंगै मानो चिनि ताम हाइके मथानो दुर्बलता खाइनानो बागै किसुक अपोजिशन पार्टी आंबो मुनालिया अपोजिशन पार्टी गंमान दङ चिनि एगेन्स्ट चिन थानजाना सबायना मुचुंनाय चिन थानजाना हामजाय मुचुंनाय अब टोटली ब्रं इच्छा आल बागै जों दिनि अर प्रेस मिट मा खाइ गेता एसे कक साना मुचुंगा जों नुगो जुग बसर गुमुन दफानि बरग रक निनि गोबां उत्सव बुमुङै हिउज कालेक्शन खाइ दङ आमखे ब्रं नि मकल नजर नुगिया ताबो जों तिब्रा सरक ट्रिङो जों बसर दाना पालना थाङै चिनि बुकुं बारा ओङै जे कुनु चान्दा कालेक्शन खाइमासो अनलाइन खा चिनि खासन अनलाइन खा चिनि जे बसर दा जों सेलिब्रेशन खाइथानो ओङै मानो क्लाब ओङै मानो काइसे सोसाइटी जतन चान्दा कालेक्शन किसामासा खाइनाय न आ खाइथानो भाइके ब्रक चिनि तिब्रा मा थानो ब्रक कक्से जाखाबो अबनो सावां हाइन हाइताइसा गक मा सावो जदि आ रिसिभो तिब्रा मथा नै सिजाक बा तिब्रा मथानि चान्दा कालेक्शन नि फुनुगि मानोंलाय आ जे मीडिया ना आं सानाय आ निउज चैनल सानाय ब्रक तथ्य रांथुन अनार्थक हाइनो कक न एरें ता खाइथुन हाइनो बेस कक यूजलेस कक स्प्रेड ता खाइथुन रिउमार्स ता खाइथुन कबै तथ्यनादि कबै निनि जाजाय खाइदि आमनो परे न्यूज भाइरल खाइदि आसं सानामु जोंगा न्यूज लाइन निनि तामखमु ताम चैनल हेडलाइन्स दिउफ्रा न्यूज चैनल न आसंना हाम काइसा कक तमावो नुकमानि जे हेडलाइन्स दिफ्रावो अरो तुइदु हातिवनो अबनि जे कक आसाय लेमानि याखेबा नरनि मकलो क्लाजरा ताव नरक सावि देमान जे ट्रिं कमिटि हिनै अरबो जे रिसिभ रिवै रां बिबिनो कालेक्शन खाइना बागै अरबो अमाउन्ट सैजाक अबो हाइरक हनै आमसाइनि ल जे बानिया खलानि रक किरि करो स्कुल कलेज हाबानो गनाङैनो अबो हाइकै पिरजाक अबो हाइनो